हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक गैयाब्ला स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन ना हाया, आरो नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक दंना गैया बेखौ गाव गावनि मबाइलजोंनो चेक खालामनानै नायनो हागोन। माबोरै चेक खालामो आं बेखौबो खोन्थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो टकेन नाम्बारा मा, टकेन नाम्बारा माब्ला फैगोन, लगइन खालामनानै जोंहा माबोरै चेक खालामनो हायो, आरो फैसाया हाबोब्ला नोंथांनाव माबायदि खोन्थागोन आं नोंथांमोननो बेखौ गासिखौबो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांनि स्कलारशिप एप्लाइ खालामनाय एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डजों लगइन खालामनानै चेक खालामनो नायगोन जोंहा माबायदि प्रसेस जानानै दङ, माबायदि प्रसेसआव दङ आं बेखौ नायगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। जोंहा दिनैनि भिडिअआ एनएसपि स्कलारशिपनि पेमेन्ट आपडेट्सनि थाखायनो जागोन दे। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनाव मोनसे गुरै खावलायहरनाय जायोदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो हादो, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान इम्पर्टेन्ट आपडेट्सफोरखौ मोननो हायो। दानिया नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक गैयाब्ला स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन ना हाया। आधारजों बेंकजों लिंक गैयाब्ला जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन ना मोना जोंहा नटिसआव नायनोसै। नोंथांमोनाबो नायनो थाखाय एनएसपिआवनो होनाय मोनसे नटिस दङ, बेखौ नायबानो जाबाय। आं दायो पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि नटिफिकेसनखौ नायनोसै। नोंथांमोनाबो नायोब्ला एनएसपि पर्टेलाव मोनगोन बे नटिफिकेसनखौ। नोंथांमोनाबो नायबानो जाबाय। बे 8 नाम्बाराव नायदो, 8 नाम्बारावहाय लिरनाय दङ नै, नोंथांमोना बेयाव नायदो डिसबार्समेन्ट अफ स्कलारशिप, माने स्कलारशिप राननाय दे। नोंथांमोना गाहायाव नायबावदो डिसबार्सेल अफ स्कलारशिप टु स्टुडेन्टस थ्रु डिबिटि। जोंहा डिबिटिनि थ्रुयै स्टुडेन्टफोरनो स्कलारशिपखौ माने सोनानै हरनाय जागोन आरो। डिबिटि माने मा, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथाङा नोंथांनि एकाउन्टआवनो डाइरेक्ट माने स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन आरो, माने डाइरेक्ट सोनानै हरगोन। जोंहा मानि थ्रुयै सोना हरगोन नोंथांमोना नायबानो जाबाय। आधार कार्ड लिंक गैयाब्ला मोनगोन ना मोना नैयावहाय लिरनाय दंखायो, नटिसआव नायबानो जाबाय। नोंथांमोना बेवहाय नायदो आधार लिंक बेंक एकाउन्ट एन्ड डिसबार्सेल अफ स्कलारशिप नै। आधार लिंक बेंक एकाउन्ट एन्ड डिसबार्सेल अफ स्कलारशिप। जोंहा आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआवसो स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरगोन। माने आधार कार्ड लिंक थानांगोन आरो ना नोंथाङा माने स्कलारशिपखौ मोननो थाखाय आधार कार्ड लिंक थाथारनांगोन। सिगाङाव एप्लाइ खालामनाय स्कलारशिपखौ गोबां स्टुडेन्टफोरानो मानि थाखाय मोनाखै आरो साफा सानैल' स्टुडेन्टफोरा मानि थाखाय मोनखो। आं थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनायखौ होनाखै दे, थांनाय बोसोरनियाथ' जोंहा देग्लायसो मोनखायो नालाय, देग्लाय एप्लाइ खालामनायखौ खालमासि मोनो बेबायदि आरो ना। आं सिगांनिखौसो बुंदों 2022-23निखौ। बे बेट्सनिया जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ गोबां स्टुडेन्टआनो मोनाखै आरो साफा सानैया मानि थाखाय मोनखो। बै समावहाय जाय बिथांमोना बेंकजों आधार कार्डजों लिंक दंमोन बिथांमोनानो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हादों। माने बै समावहाय आधार कार्डखौ बांसिन स्टुडेन्टफोरानो माने आधार कार्डखौ लिंक खालामनानै लायाखैमोन। जोंहा बेंकजों आधार कार्ड लिंक खालामनाया बारा गोबाव जाखायाखै नालाय, थांनाय बोसोरावसो बांसिन सोलिदों होनजायो। दानिया जोंहा गभर्नमेन्टनि जायखिजाया स्किमनि फैसाखौ आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआवसो सोना हरो दै। हमना ला पिएम किसान, जिखुनु जाया बेबायदिनो गोबां बायदिसिना सरकारि स्किमनि फैसाखौ जोंहा दानिया आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआवसो सोना हरो दै। नोंथांनि आधार नाम्बारजोंनो स्कलारशिपनि फैसाखौ सोनानै हरगोन दै। माने नोंथांनि आधार नाम्बारखौ थुयोब्लानो माने नोंथांनि एकाउन्टनि डिटेल्स ओंखारफैगोन। हमनानै ला सोरनाबा माने एकाउन्ट नाम्बारा मोननै गाहाम थायो, माने मोननै आधार कार्ड लिंक थायोब्ला नोंथांनि आधार नाम्बारजों बबे मोनसे एकाउन्टआ एक्टिभ जानानै थायो। जिखुनु जाया मोनसेल'सो एक्टिभ थागोन नालाय, मोननै थाब्लाबो माने जिखुनु जाया नोंनि बबे एकाउन्टआहाय आधार कार्ड नाम्बारजों एक्टिभ जाना दं बे एकाउन्टआवनो नोंथांनि स्कलारशिपनि फैसाया हाबहैगोन बेबायदि। दानिया नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक दंना गैया बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथांनि मबाइलनि जिखुनु जाया ब्राउजाराव फैदो। आं दायो आंनि क्रम ब्राउजाराव फैबाय, बेयाव सार्च खालामदो नोंथांमोना बेबायदि लिरबानो जाबाय myAadhar.uidi.gov.in बिदि लिरबानो जाबाय। बिदि लिरनायनि उनावहाय आं सार्च खालामबाय। आङो भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनो हागोन लिंकखौ। बिदि सार्च खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे लगइन नुदोंना, लगइनावहाय थुदो। बे लगइनाव थुनानै जोंहा नायनोसै आधार कार्डआ लिंक दंना गैया आंना बेंकजों। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ होदो। आधार कार्ड नाम्बारखौ आं दायो होनोसै। दायो आं आंनि आधार कार्ड नाम्बारखौ होखांबाय। दायो खाथियावनो थानाय नोंथाङा नैबे केपचाखौ थुना होदो। बेयाव जेरै दं एरै बेयाव थुदो। नोंथाङा केपचा क'डखौ जुदि सिनायाब्ला नैबे रिफ्रेसाव थुनानै होबानो जाबाय, गोदान मोनसे फैबावगोन केपचाया। दायो आं केपचा क'डखौबो थुखांबाय। केपचाखौ थुखांनायनि उनावहाय नैबे खाथियाव नुदोंना नोंथांमोना लगइन उइथ अटिपि। जोंहा अटिपि होनांगोन दे, आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बारावहाय अटिपि थांगोन, बेखौ होनानै जोंहा चेक खालामनो हायो। दायो आं लगइन उइथ अटिपिआव थुबाय। बेयाव थुनायनि उनावहाय आंनि मबाइल नाम्बारावहाय अटिपि थांबाय। दायो आङो आंनि मबाइलाव फैनाय अटिपिखौ थुबाय। अटिपिखौ थुखांनायनि उनावहाय नैबेयाव अटिपिखौ थुबाय। अटिपिखौ थुखांनायनि उनावहाय नैबे लगइनावहाय थुदो। लगइनाव थुखांनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस खेवगोन। नोंथाङा एसे गाहायाव थांबानो जाबाय। नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक दंना गैया बेयाव नुसिगोन। बेंक सिडिं स्टेटास बेवहाय थुदो। दानिया आंना आधार कार्डआ बेंकजों लिंक दं नालाय बेबायदि राइट खोन्थाबाय। नोंथांना जुदि बेंकजों लिंक गैयाब्ला आधार कार्डआ बेबायदि खाथासिन खोन्थागोन। दायो आं नोंथांमोननो एसे गाहायाव खोन्थानोसै। नोंथांनि आधार कार्ड नाम्बारा बेयाव ओंखारबाय, लास्टनि मोनब्रैया खोन्थाबाय आरो ना 4618। माने आंनिखौ नायदो नै, आंनिया इन्डिया पस्ट पेमेन्ट बेंकजोंसो लिंक दङ। माने आंनि आधार कार्डआ इन्डिया पस्ट पेमेन्ट बेंक बेजोंसो लिंक दं आरो ना। आंनिया एक्टिभ ना इनएक्टिभ बेयाव नायदो नै, एक्टिभ नुदोंना। नोंथांनिया माने इनएक्टिभबो थानो हागौ दे। इनएक्टिभबाथाय माने
माबा मोनसे प्रब्लेम जानानै दं नोंनि एकाउन्टहा माने ब्लक बायदिसिना बिदि जाना दं आरोना। दानिया आंना माने एक्टिभ नालाय नै एक्टिभ खोन्थाबाय माने जेबो प्रब्लेम गैया दायो माने माबा मोनसे प्रब्लेम जायोबा इनएक्टिभ खोन्थायो। दानिया बेयाव नुदों नै लास्ट आपडेट डेट नोंथाङा माबे बोसोरावहाय आधार कार्डखौ बेंकजों लिंक खालामदोंमोन नायबानो जाबाय माबे बोसोराव लिंक जाखो जाहा नोंथांनि बेंक एकाउन्टआ माबे थारिखआव लिंक जादों बेयाव नुगोन। आंना नैबे 2020 आव लिंक जानाय। आंनाथ' माने बेंकआ मोननै आधार कार्डजों लिंक दं नालाय स्टेट बेंकआबो दङ इन्डिया पोस्ट पेमेन्टआबो दङ। दायो आंना नैबेयावसो हाबगोन इन्डिया पोस्ट पेमेन्ट नैबेयावसो हाबगोन आरोना स्कलारशिपआ हाबोब्ला। नोंथांमोनाबो बेबायदिनो लगिन खालामना चेक खालामना नायफैबानो जाबाय। सोरनाबा माने एकाउन्ट नाम्बारा आधार कार्डजों मोननै गाहाम लिंक थायो नालाय मोनसे आधार कार्डजों माने मोननै बेंक एकाउन्ट लिंक थायो। बेबायदि थायोब्ला नोंथांमोना कनफिउस जानो हागौ स्कलारशिपआ बबे मोनसे बेंक एकाउन्टआव हाबखो बेबायदि साननो हागौ। बेखायनो नोंथांमोना लगइन खालामना नायफैबानो जाबाय आरो एक्टिभ दंना गैया बेखौ नायफै। दायो आङो थांनाय बोसोराव स्कलारशिप एप्लाइ खालामनायखौ एप्लिकेसन आइडि आरो पासवर्ड होनानै लगइन खालामना नायनोसै दे मा प्रसेसआव दङ माबायदि जानानै दङ। नोंथांमोनाबो लगइन खालामना नायबानो जाबाय। आं भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनो हागोन लिंकखौ। नोंथांमोना जिखुनु जाया मबाइलनि ब्राउजाराव फैदो। आं दायो बेबायदि सार्च खालामबाय NSP होननानै सार्च खालामबाय। सार्च खालामनायनि उनावहाय नैबे फार्स्ट अपसन दंना बेयाव थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना एसे ओरै बोखोदो। बोखोनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे स्टुडेन्टआवहाय थुदो। स्टुडेन्टआव थुनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि गेवब्ला नोंथांमोना एसे गाहायाव थांबावदो। नैबे प्रिभियास नोंथांमोना नैबेयाव थुदो प्रिभियास एप्लिकेसन स्टेटास बेवहाय थुदो लगइनावहाय। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैयोबा नोंथांमोना सेलेक्ट एकाडेमिक इयार बेवहाय थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना थांनाय बोसोरनिखौ नायगोनब्ला थांनाय बोसोरनिखौ होबानो जाबाय। आं थांनाय बोसोरनिखौ नायगोन नालाय 2023-24 बेच नालाय बेखौ होबाय। नोंथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामबा फ्रेस ना रिनिउवेलमोन स्कलारशिप एप्लाइ खालामनाया आंना फ्रेसमोन नालाय दायो नैबे फ्रेसआव होबाय। नोंथांमोना रिनिउवेलबा नैबे रिनिउवेलाव होदो। आं दायो फ्रेस नालाय फ्रेसआव होबाय। दायो आंनि एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डखौ होबाय। दायो आं आंनि एप्लिकेसन आइडि आरो पासवर्ड केपचाखौबो थुजोब्बाय। बेयाव थुनायनि उनावहाय आं लगइनाव थुनोसै। जुदि नोंथांमोना एप्लिकेसन आइडिखौ बावबाय आरो पासवर्डखौबो बावबायब्ला नैबे खाथियावनो थानाय लगइननि खाथियावनो दंना नोंथांमोना नायबानो जाबाय। फरगट एप्लिकेसन आइडि बेवहाय थुदो। बेयाव थुबानो नोंथांमोननि एकाउन्ट नाम्बारखौ होब्लानो माने एप्लिकेसन आइडिखौ मोनगोन आरो फरगट पासवर्डआव थुबानो जाबाय। जुदि पासवर्डखौ बावबायब्ला फरगट पासवर्डआव थुदो। आंना दायो गासिबो दंजोबो नालाय आं दायो एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डखौबो होबाय केपचाखौबो होबाय। दायो आं लगइनाव थुनोसै। लगइनाव थुयोब्ला बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथांनि नाम गासिबो डिटेल्सआ बेयाव ओंखारफैजोब्बाय। नोंथांनि एप्लिकेसन आइडि बेफोरबो ओंखारफैजोब्बाय। नोंथाङा नैबे एप्लिकेसन स्टेटासखौ नायबानो जाबाय। फाइनालि भेरिफाइड बाय दा स्टेट बोर्ड फर्स नडाल अफिसार। नडाल अफिसारजों माने भेरिफाइ खालामजानाय माने दायो नोंथांमोना बेयाव नायदो गासिबो एस जाजोब्बाय नै। दायो नोंथाङा माने कलेजावबो भेरिफाइ जाबाय नडाल अफिसारजोंबो भेरिफाइ जाबाय माने बेयाव खोन्थादों आरो आधार कार्डआबो भेरिफाइ नैबेयाव न' खोन्थादोंना नैबे न' खोन्थानाया जेबो नङा माने नोंथांनि बे स्कलारशिप एप्लाइ खालामनाया डुप्लिकेटब्ला बेवहाय एस खोन्थागोन दे डुप्लिकेट नङा नालाय दाना आं न' खोन्थाबाय। दानिया नैबेयाव नायदो स्कलारशिप एमाउन्ट प्रसिड फ्रम NSP निफ्राय PFMS आव माने स्कलारशिपनि फैसाखौ बारस्लायबाय नामा बेयाव माने बारस्लायाखै दायो न' खोन्थाबाय। नैबेयाव माने जोंना भेरिफाइ जाजोबनाय स्कलारशिपआ बेयाव नायबानो जाबाय। नोंथांमोनाबो लगइन खालामना नायदो। जोंहा माने टकेन नाम्बार फैयाब्लाबो स्कलारशिपनि एमाउन्टखौ दाना माने चेक खालामना नागिरनो हायो दे। माने टकेन नाम्बार फैब्लासो स्कलारशिपनि फैसाखौ नुयोमोन नालाय सिगाङाव जोंहा बेबायदि नायनो हायामोन माने टकेन नाम्बार फैबासो स्कलारशिपनि एमाउन्टखौ नुयोमोन। जुदि फैसाया हाबोबा नोंथांनाव माबायदि खोन्थागोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानोसै दे। फैसाया जुदि हाबोब्ला आं सिगांनिखौ आं मोनखांनायखौ खोन्थानोसै दे माबायदि जायो फैसाया हाबोब्ला माबायदि खोन्थायो नायदो नोंथांमोना। जुदि नोंथांनाव फैसाया हाबोब्ला बेबायदि इन्टारफेस खोन्थागोन दे। आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै। नोंथांनि नामफ्राथ' बेयाव थाखाबाय गासिबो एप्लिकेसन आइडिफ्रा बेयाव थाजोब्बाय। आंना 2021 बेटसनि बियो 2021 आव एप्लाइ खालामनाय। फैसाया जुदि हाबोब्ला नोंथांनाव माबायदि खोन्थागोन एप्लिकेसन स्टेटास बेखौ नायदो नोंथांमोना नै एप्लिकेसन स्टेटास बेखौ नायदो। एप्लिकेसन सेन्ड टु PFMS फर पेमेन्ट माने PFMS आव नोंथांनि स्कलारशिपनि फैसाखौ माने सेन्ड खालामबाय माने फैसाया बे हाबबाय नालाय बेबायदि खोन्थागोन। फैसाया जुदि हाबोब्ला आंना नै स्कलारशिपआ माने कलेजावबो भेरिफाइमोन नडाल अफिसारजोंबो भेरिफाइ आधार कार्डआबो भेरिफाइ बिदिमोन आरोना। बे डुप्लिकेटआ बेबायदि न' खोन्थाखायो जेबो नङा बियो। नोंथांनि स्कलारशिप एप्लाइ खालामनाया डुप्लिकेटबा बेयो एस खोन्थागोन। डुप्लिकेटबा माने नोंथाङा एस खोन्थायोबा माने स्कलारशिपनि फैसाखौ मोननाय नङा। नोंथांमोना बेयाव नायदो नै सेलेक्टेड फर स्कलारशिप मेरिट लिस्ट नोंथांमोना माने सेलेक्टेड जाबाय नालाय आंना सेलेक्टेडआव एस खोन्थादोंमोन। सिगांनिसो बे थांनाय बोसोरनिसो स्कलारशिपआ नैबेयाव नायदो नोंथांमोना नैबेयाव नायदो स्कलारशिप एमाउन्ट प्रसिड फ्रम NSP टु PFMS बेयाव न' खोन्थादों दे। बेयाव न' खोन्थाबाबो जेबो नङा माने फैसाया जुदि नैबेबायदि खोन्थाब्लानो माने फैसाखौ मोनखायो। एप्लिकेसन सेन्ड टु PFMS फर पेमेन्ट नैबेयाव एस खोन्थायालायाबाबो जेबो नङा। बेयाव न' खोन्थादों नालाय गासिबो भेरिफाइ जाजोबनायमोन बियो। नै दानिया बेयाव नायदो नोंथांमोना टकेन नाम्बार नुदोंना बेवहाय टकेन नाम्बार नै बेबायदि टकेन नाम्बार फैयो दे। टकेन नाम्बारा जाहैबाय नोंथांनि बे स्कलारशिप एप्लाइ खालामनायखौ बिथांमोना माने नायबिजिरनानै माबा मोनसे गोरोन्थि मोनोब्ला टकेन नाम्बारा फैनाय नङा रिजेक्टेड खोन्थागोन माने। दायो माने गासिबो थिग नालाय टकेन नाम्बारा फैबाय माने बे एमाउन्टआबो खोन्थाबाय दे बेसेबां हाबगोन बेबायदिबासो नायनो हायोमोन दे। दानिया जोंहा माने उमाङावहाय स्कलारशिपनि फैसाखौ नागिरनो हायो दाना।
सिगाङाव बेबायदि नायनो हायामोन। सिगाङाव बेसे हाबदोंमोन आंनानै 5700 बेबायदि हाबदोंमोन आरो बे सिगांनिसो नोंथांमोना गोनो गोथो जानो हागौ, मोजां नायबानो जाबाय भिडिअखौ। जेब्ला आं बे स्कलारशिपखौ 2021 एप्लाइ खालामोना, बे समावहाय आं एकाउन्ट नाम्बारसो होदोंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय। नै एकाउन्ट नाम्बार लास्टखौ नुदोंना नोंथांमोना? नै एकाउन्ट नाम्बारसो होदोंमोन, खिन्थु बै समावनो आंना आधार कार्डआ लिंक दंमोन नालाय, आंना माने बै समावनो आधार कार्डआ लिंक दंमोन, बेखायनो आंना आधार कार्ड लिंकआवसो हाबहैखादों डाइरेक्ट। माने दाना स्कलारशिपखौ आधार कार्ड लिंकआवसो सोखायो नालाय, जायना बेंकजों आधार कार्ड लिंक दङ बेनाव डाइरेक्ट आधार कार्ड लिंकआवसो हाबहैखागोन। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। नै स्कलारशिप पेमेन्ट स्टेटास, पेमेन्टखौ नायबानो जाबाय। इयर स्कलारशिप पेमेन्ट हेज बिन डान थ्रु आधार इनेबल पेमेन्ट सिस्टेम AEPS एन्ड हेज बिन क्रेडिटेड इन आधार लिंक बेंक एकाउन्ट। माने आंनि आधार लिंक गोनां बेंक एकाउन्टआव आंनि स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरबाय आरोना, बिथांमोना बेबायदि खोन्थाबाय। माबे थारिखआव सोनाय? नै 2023 सोदों आरोना। माबे बेंकआव सोखो बेखौबो खोन्थाबाय। नै इन्डिया पस्ट पेमेन्ट बेंक, आंना माने इन्डिया पस्ट पेमेन्टजोंसो लिंक जाना दं नालाय बेंक एकाउन्टआ, बेयाव हाबहैबाय। दानिया नैबे फैसाखौथ' नुदोंना नोंथांमोना? स्कलारशिप फैसाखौ सिगांनि आरोना 5700 बेबायदि खोन्थादों। सिगाङावथ' माने उमाङावहाय नायनो हायामोन नालाय, टकेन नाम्बार फैब्लासो माने स्कलारशिपनि फैसाखौ जों नुयोमोन। दानिया जोंहा उमांनिजों सिगांनि फैसा हाबनायजों मिलायगोन मिलाया? माने जोंनाथ' दायो उमाङाव नायनो हाबाय नालाय, थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनायखौ। जोंहा टकेन नाम्बार फैयोब्ला बेबायदि सेम फैगोन ना फैया स्कलारशिपनि फैसाया? जोंहा सिगांनिजों आं नोंथांमोननो प्रुफ खोन्थानोसै। जोंहा उमाङाव बेसेबां खोन्थादों, नैबे स्कलारशिपनि वेबसाइटआवबो जोंहा बेबायदिनो खोन्थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय, आं खोन्थागोन। सिगांनि सिरि बियो 2021नि नोंथांमोना माने दायोथ' नोंथांमोना उमाङावहाय चेक खालामनो हाबायना फैसाया एसेबांखिनि, सोरनाबा 12,000 13,000 बेबायदि आरोना। माने स्कलारशिपनि वेबसाइटआवहाय फैसाखौ खोन्थायाखै नालाय, नोंथांमोना बेबायदि माने दा खोन्थानाय फैसाया हाबगोन ना हाबा? स्कलारशिपनि वेबसाइटआव बेबायदि एखे खोन्थाया, माने टकेन नाम्बार फैयोब्ला जा पेमेन्ट खोन्थायो नालाय, बेबायदि सेम खोन्थाया नोंथांमोना। आं बेखौ प्रुफ खोन्थानोसै, नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय। एप्लिकेसन सेन्ड टु PFMS फर पेमेन्ट बेबायदि खोन्थागोन आरोना उमाङाव चेक खालामब्लाबो। सिगांनि हाबखांनायखौसो खोन्थादों नोंथांमोना गाहायाव नायलांबाय थाबानो जाबाय। नै सिगां आंना बेसे हाबदोंमोन? नै 5700। दानि आं वेबसाइटआवसो खोन्थादोंमोन ना नोंथांमोननो, स्कलारशिपनि एमाउन्टआहाय 5700मोन नालाय, आं बेखौ माने चेक खालामना खोन्थाफैबाय नोंथांमोना। माने सिगांनिया बेबायदि हाबदोंमोन, उमाङावहाय सेभ खालामबा 5700खौनो मोनगोन, आरो स्कलारशिपनि वेबसाइटआवबो बेबायदिनो खोन्थागोन माने स्कलारशिपनि वेबसाइटआवबो बेबायदिनो खोन्थागोन, उमाङावबो बेबायदिनो खोन्थागोन, एखेखौनो खोन्थागोन। माने दायो नोंथांमोना जि पेमेन्टखौ माने नुदों, सोरनाबा 12,000 13,000 बेबायदि नुदोंना, बेबायदि फैसा माने नोंथांमोनाव गासिबो थिग जायोबा हाबखागोन आरोना। माने स्कलारशिपनि वेबसाइटआवबो बेबायदिनो खोन्थाखागोन, बेबायदि आरो। जाय बिथांमोना बेंकजों आधार कार्ड लिंक गैया, थाबैनो खालामना लाबानो जाबाय। जोंहा सानसेनि लिंक जायो आरो सासे जोंहा फंबाया सोंहरदोंमोन, माने 18 आन्डारनि, माने 18नि खमनिया जोंहा माने आधार कार्ड लिंक जाया होनना बुंहरदों बिथाङा। माने आधार कार्ड लिंक जायो नोंथाङा माने बेलेग बेंकआव गोदान एकाउन्ट खुलिबानो जाबाय। दाथ' जोंहा गोदान बेंक एकाउन्ट खुलिबानो लिंक जाखायो नालाय, नोंथाङा दायो जि बेंकखौ लिंक खालामनो नागिरदों बेयाव खालामालासिनो माने गोदान बेंक एकाउन्ट खुलिबानो जाबाय। माने फुरानाया आपडेट जानो एसे गोबाव लायो नालाय, जोंहा स्टेट बेंकफोराव लिंक खालामनोब्ला लिंक खालामबानो जाबाय। सानसेनि लिंक जायो 24 घन्टानि गेजेरावनो लिंक जायो। जाय बिथांमोना दासिमबो लिंक खालामना लायाखै, थाबैनो लिंक खालामना ला। लिंक खालामना लायाबा जेब्ला स्कलारशिपनि पेमेन्टआ हाबगोन ना, अब्ला माने प्रब्लेम जानो हागौ। बेखायनो लिंक खालामना लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना कनफिउस जानो हागौ, आंना माने उमाङाव चेक खालामनायाव मानो एकाउन्ट नाम्बार खोन्थायाखै, IFSC कड मानो खोन्थायाखै? नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय। एकाउन्ट नाम्बार खोन्थायाखै, IFSC कड खोन्थायाखै, माने NAA खोन्थादों। बेबायदि खोन्थादोंबाबो जेबो गिनांगौ गैया नोंथांमोना डाइरेक्ट माने आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट फैसा हाबहैखागोन जेबो गिनांगौ गैया। माने सोरनाबा एकाउन्ट नाम्बार खोन्थादों, सोरनाबा खोन्थायाखैब्लाबो जेबो नङा दायो आं नोंथांमोननो PFMS आवहाय चेक खालामना खोन्थानोसै नोंथांमोनाबो चेक खालामना लाबानो जाबाय। बेखौ चेक खालामनो थाखाय आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनो हागोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबेयाव केटेगरिखौ सेलेक्ट खालामदो, केटेगरियावहाय NSP होबानो जाबाय। आं दायो NSP होनोसै। NSP होनायनि उनावहाय बेनिफिसियारि भेलिडेसन बेयाव थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथाङा नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ होबानो जाबाय। आं दायो होनोसै। दायो आङो एप्लिकेसन आइडि आरो केपचा क'डखौ होखांबाय नैबेयाव एप्लिकेसन आइडिखौ थुदो, नैबेयाव केपचा क'डखौ थुदो। दायो आङो सार्चआव थुबाय। सार्च खालामनायनि उनावहाय बेबायदि ओंखारफैबाय। नोंथांमोना नायबानो जाबाय, नोंथांनि नाम, नोंथांनि एप्लिकेसन आइडि बेयाव ओंखारफैबाय आरो नैबेयाव आधार नाम्बार नुदोंना, आधार नाम्बारखौ नायदो नोंथांमोना 4618। माने आधार कार्ड नाम्बार थुबानो माने बेंक एकाउन्ट डिटेल्स ओंखारफैयो नालाय, आधार कार्ड नाम्बारजोंसो सोना हरगोन एकाउन्ट माने फैसाखौ। दायो नोंथांमोना बेयाव नायदो स्टेटास अफ बेनिफिसियारि आपडेटेड, बेबायदि आपडेटेड खोन्थानांगोन माने इरर डिसक्रिपसन आंना जेबो इरर गैया, माने आधार कार्ड लिंक दं नालाय आंहा बेंकजों, बेबायदि आपडेटेड खोन्थाबाय। चेक खालामनायाव नोंथांमोना बेबायदि नुगोन जुदि आपडेटेड गैया सोरनाबा इरर खोन्थागोन आं नोंथांमोननो खोन्थानोसै। दायो आंना इरर डिसक्रिपसन माने इररावहाय जेबो लिरनाय गैया आंनियावहाय, माने इररबाथाय इरर लिरनाय थायो। दायो आंना बेनिफिसियारि आपडेट माने आधार कार्डआ लिंक जाना दंखायो नालाय, आंहा आधार कार्ड लिंक एकाउन्टआवनो माने फैसा हाबगोन आरो बेबायदि। दायो आं सासे फंबायनिखौ नोंथांमोननो खोन्थानोसै। बेबायदि खोन्थादों माने बिथांना एप्लिकेसन आइडि थाबाय, बिथांनि नाम थाबाय, आधार कार्ड नाम्बाराबो बे लास्टआव खोन्थाबाय। बे बेनिफिसियारि अफ स्टेटासआ बेयाव माने रिजेक्टेड जाबाय बिथांना,
माने बै समाव एप्लाइ खालामदोंमोन बिथाङा 2022-23 बेचनि नालाय बिथाङा बे समाव एप्लाइ खालामनाय समाव स्कलारशिपखौ मोननो हायासै माने रिजेक्ट जाबाय बिथाङा बै समाव स्कलारशिपखौ मोननो हायाखै आरो नोंथांमोना गाहायाव नायबावबानो जाबाय नै बेयावबो आरो रिजेक्ट खोन्थादों मोननै रिजेक्ट खोन्थादों बिथाङा माने स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायासै एरर डिसक्रिपसन नायबानो जाबाय नोंथांमोना नै एरर मानि थाखाय एरर जादों UID नेभार इनेबल फर DBT माने बिथांना आधार कार्डजों बेंकजों लिंक गैया नालाय UID AI जों बिथांना बेखायनो बेबायदि खोन्थाबाय आरोना नोंथांनाबो बेबायदि खोन्थादों नामा नायबानो जाबाय आं एसे सिगाङावसो खोन्थादोंमोन ना आंनिया आपडेटेड जादोंना गोथां खोन्थादों बेबायदि खोन्थाबा माने जाजोब्बाय जुदि नोंथाङा बेबायदि रिजेक्ट खोन्थादों बेबायदिबाबो जेबो नङा दे नोंथाङा माने आधार कार्डजों लगइन खालामना नायहैबानो जाबाय बेबायदि खोन्थादोंबाबो जेबो नङा दे आं दहायसो नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना आधारनि वेबसाइटआव थांनानै नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक दंना गैया बेखौ नायहैबानो जाबाय आधार कार्डजों बेंकजों लिंक दंब्लानो नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन जेबो नङा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आं नोंथांमोननो इम्परटेन्ट आपडेट्स भिडिअफोरखौ लाबोना होफैबाय थागोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच